हाय लोगोफोर, नै आंहा साम' ओंख्रि संलायनो नागिरदों। दिनैनि ब्लग भिडिअखौ साम' ओंख्रिजोंनो संनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो बरायहरनाय थाबाय आरोना। नै दा साम'जों लावजों संनो नागिरदों आङो। ओमफ्राय बाखिखिनिया मोनबाय। नैबे बिथाङाथ' जाग्रोबायानो, नेनो हालानो जोंखौ जाग्रोबाय। ओमफ्राय नैयो मैयानि बायदि साखथानि खालामनांलायो आंनि फिसाजोआ आंना। ओमफ्राय नैयाव हालदै बाथोन, ओमफ्रायो गुन्दुलि, फ्रेसबिन, लाव बिगुर एवबाय आङो। ओमफ्राय नैयाव साम' ओंख्रि जायैनो संबाय आरो आलुजों लावजों टेब टेब। ओमफ्राय नैयाव साहा लोंदोंमोन आं, साहाखौ दा लोंनायसै आरो खननै जाबायानो। ओमफ्राय दा लोंसै। ओमफ्राय नै दा संलांबाय थानोसै आरोना लोगोफोर। दिनैनि ब्लग भिडिअआ मा मा जायो देखायलांबाय थानोसै आरो आं। ओइ आलासि जानायनि मस्लाया लोगोफोर, बेखिनि जिखौ गासिखौबो सुजोबनांसिगोन आरोना। ओरैबायदि आलासि जाना फैबा बिराद जि जोम लेथ्रा जाजोबो नालाय, ओमफ्राय दा बेखौ सुनांसिगोन आरो, उफाय गैया। ओमफ्राय नै आंहा दाबो गोजां गायाखै लोगोफोर, खर'आ ओरैबायदि गोजांदों, माने मा जाखांदों, थिं थिं सायोहाय ओंखायनो आरो। ओंखायनो आं दा माबायाखै आरोना, खुलियाखैनो, बिराद थान्दाना जोंनाव। नायलाय नै मालाय बोरमा बिमाखौ हमथाना माबायदि जाहोबाय थादों। माने बोरमाफोरा बारा जाहोखाया आरोना, फिसाफोरखौ एसे खम जाहोयो। ओमफ्राय नै जि हमथानानै होगासिनो मालाय, नै एकदमबारे नै खारनो नागिरगासिनो, हमथाना होगासिनो आरो। बिस्रा जानो होआ, मोसौनि मोनजानाय पेटा फुट जालायबाय। जि माखासे सुना लाबोना होबाय आरो आं माखासे मानि ओइ खर'निफ्रायनो नै इसेबांखा ओइ मोजांथार आरो माला रानो मिथिला। ओमफ्राय दा फोथार बारियाव दंफैयो आरो जोङो। नै गुमा दाउस्राया। गुमा दाउस्रिया। दाउस्रायसो दा नै नै। दा फोथार बारियाव दंफैयो, बिमा बिफा फिसा साथामबो आलासि गोबाव जाना फैनायनि रायजाबाय ना बिहाव बिखुनजोजों। लोगोफोर, बिहामजोफोरा गोबाव गोबाव आलासि जाबा दाय नाङो, फिसाजो फिसाजोफोरा गोबाव गोबाव थाबाबो, बोसोर बोसोर थाबाबो दाय नाङा आरो। आलासि जानोसो मोजां मोनदोंमोन। आलासि जानायनि दाय नांबाय। आलासि फिसाजोआ जानोसो बेलेग मोजां मोनदोंमोन आंहा। बिहामजोआ बेलेग। आमा। रायजाबाय आरोना। आमा। गोबाव आलासि जाना थानायनि। आमा, आलासि जानायावसो मोजां मोनदोंमोन। नै आंहाबो जेनथ'खा, बेनिफ्राय मा होनोमोनलाय मामि, जबा बिबार आमलाय होनानै फोनबाय आरोना लोगोफोर। आंबो फोनदों। खानायानो जि गयोलै लोगोफोर। आंहा माथो खानाया गोलावथार जाबाय। एकदमबारे मुरुन मुरुन आंनि इसिबां खानाया माथो गखायो आरोना गोलावथार खानायानो। जाबाय। ओमफ्राय दा आंबो फोननाय आंनि नायबाय। खानाया गोलावथार जाबाय। अ ओमफ्राय नै इनोबो फोनना होदों आङो, इनाबो एसे लावथोसै होननानै ना, रोजा जाथों होननानै। ओमफ्राय दा गानोनो हाला आरो, खर'आनो थिं थिं साजोब्बाय, नै बोहैगारजोब्बाय आरो एकदमबारे बोरैबा मोनसे बोहैगाजोब्बाय, थिं थिंसो साबाय, लोमनोसो लुगैबाय आं। दासो आधा घन्टा जादों ना। आंहा ओमफ्राय दा दुगैखांबाय। बेसे गोबाव थानो हायो नायनोसै ना, कन्डिसनखौ माबायदि जायो, मोजां जायोना जाया, गगायोना गगाया नायनोसै आरो। ओमफ्राय रोसो रोसो उन्दुनोबो ओंखारबाय। ओइ नारें जालायबाय जोंहा, नारें जुमब्रा जों लाबोनाय गुसा जालायबाय, गुफुरसो आरोना, फुददांदां। ओमफ्राय सान्दुंआनो गैलाय लांला, नै खारग'जोब्बाय। नैबे बिथाङाबो जाबाय, ओमफ्राय खारग'जोबलाय लांबाय आरो जोंनि नारें जानो नागिरनायाबो। ओमफ्राय नै बेहाबो नुदों ना मादो नुदो जानोसै। नुवाखै। आंखौ नुदो, जानोसैनो गोथावथार ना। हाय। ओरैबायदि बानलु गोसा, सान्दुंआनो गलाजोब्बाय, गलांजोब्बाय। आंनाबो बानलु गोसा मिथिबाय। जोंनाबो बरिया। ओरैहाय दैयानो गोलैजोब्बाय। नै सानजौफुनि ओंखाम जानोसै, नै साम'जों लाव, नै गुन्दुलि भाजि, हालदै बाथोन। ओमफ्राय नै बिफा फिसा साथामबो जानोसै जोङो, रेडि जाबायनो दा जानोसै ना। जानोसै आरो बयबो। माथो गाहायहाय आंलाय। साम'आनो गोरलै गोरलैथार, गवाखै, लाथा लाथार जादों माथो, फार्स्टआवनो गवाखै लोगोफोर। नै आंना गखाबाय डाइरेक्ट। डाइरेक्ट आदा मोजां जानोसै ना, ना मा माबा मोनसे होनगोन नामा जानायाव। सिङावनो दं। दङ ओमफ्राय हावा गलांनायबा बुस्थुआ ओंखायनो। साम' सोबख'नायखौ बिराद इन्टारेस्टिं मोनदों। देलाय सोबख'बावलाय खनसे। हमग्ला हमथाथार आरो गोथावसो मोनगोन ना माखो बेलाय। मालाय खनसे सोबख'नायावनो प्लं प्लं फैदो। गोदो जायामोन इयो, माबोरै गासिखौबो जाजोबग्रा जाजोबखोथाय ने। साम'बो जायामोन, जेबो जायामोन आरो इयो। मोनबाय। जाबाय आरो। दा गासिबो मोनो। मोजां। गैया। आं नै ब्रयलार गैखाला। दाउ जाग्रा जाबाय, अमा बेदर जाग्रा जाबाय, सब जाग्रा जाबाय। गोजौ जाग्रा। आङो मोमो मोनजानायसो नंला मोसौ आरो। बेदरबो जाग्रा जाबाय। नङा, आं मोनजानाय नंला आरो नों जाबाय नालाय। नों मोनजानायाव बुरजा बुरजा मोनजागौमोन आं। मालाय गार। मोनलाय एसे। ओंखाम नांबावगौ? आंहा साम' सोबख'बाय थाबा ओंखामासो खम हाबो। मा ओंखामबो जायाखै। ओंखामा रेडि जाबाय नै लोगोफोर। जोंहाना दिनै मा होनो ओंख्रिया थाइगिरजों नाजों, ओमफ्राय नै इयाव दाउ बेदर गोरानमोन आरोना, ओमफ्राय बेखौ भाजा एवबाय आङो। ओमफ्राय दा रेडि जाबाय, जालायनोसै आरो गोथावनो थाइगिरजों नाजों। जाखांबाय लोगोफोर नै ओंखामखौ ओरैबायदि खारा, माने मा होनो 6था बाजियावनो जाखांबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर, आं दहायो मा होनो जेनथ'खाजों ओमफ्राय मामोनलाय बिबारजों जबा बिबारजों लोबनानै खानाया ओरैबायदि फिस्ला जादों आरोना, बिराद फिस्ला जादों, एकदमबारे स्लिप स्लिप थांलायलायदों आरो। ओरैबायदि मोजां जादों, बिराद मोजां मोनदों आङो। ओमफ्राय खिन्थु जेनथ'खायाबो ओमफ्राय जबा बिबाराबो जोंहाना मोजां गैया आरोना, बिनि थाखायनो मालायसो नागिरलायनांगौ गोनांथि जायो आरो। ओमफ्राय बिराद मोजां जादों, बिराद मोजां मोनदों आं लोगोफोर। ओंखायनोथ' मानसिफोरा खालामो आरोना, ओमफ्राय आंबो खालामबाय थानोसै आरो बिदिनो। आमलाय बोदोंमोन आरो आङो, बिराद मोजां स्लिम स्लिम मोनथारदों लोगोफोर। स्लिम स्लिम माने बिराद गोबा जादों। ओमफ्राय खावफैफोराबो बारा गैखायामोन नालाय, ओमफ्राय गनायखौबो नायनोसै आरोना, दिनैसो फोनदों नालाय। ओमफ्राय ओंखामाथ' जाखांबाय, ओमफ्राय दा बाय बाय दोनलायबाय आरो, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन।